जेबोला आंनि खाथियाव फैयो आंनि बिखायाबो दुखु दुखु मोनो नाथाय माथो खालामबावनो आं बुंनो हाया नोंखौ मोजां मोनो होनना बुंनो हाया मानोना आं लाजिग्रा सेंग्रा आरो नों जोबोद साबसिन मडेलिं सिख्ला सना नोंनि बे गावदां महर सना नोंनि बे मोज्लाय जानजि सना नोंनि बे दख'ना गाननानै बारलें थाबायलांनाय लामाजों सेंग्राफोरा नोंखौनो नायनो लामायाव ज' थायो नोंखौ जेब्लाबो आङो नायो नायबाय थानो लुबैयो नोंनि बे मेगननि नोजोरा आंखौ फाग्ला खालामो जब तुझको मैं देखता हूँ सुबह शाम हर रात हर पल तेरे बारे में ही सोचते रहता हूँ क्यों पता नहीं मुझे ये क्या हो गया है ऐसा लगता है अब तेरे बिना एक पल भी रह नहीं सकूंगा तुम मुझे एक बार तो देख ले मेरी जान तेरी